हाय लोगोफोर आंनि आर'नाइ YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आंनि नोंथांमोननो खिन्थागोन लोगोफोर कालार पेपाराव डिजाइन होनाय लोगोफोर माबायदि डिजाइन होयो नोंथांमोना खिन्थागासिनो लोगोफोर नै बेफोरबायदि जागोन लोगोफोर नै बेफोरबायदि लोगोफोर बेफोरबायदि आं नोंथांमोननो डिजाइन होनाय खिन्थागोन लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों लोगोफोर नै बेफोरबायदिखौ माबायदि हायो नोंथांमोना आं फारि फारि खिन्थागासिनो लोगोफोर नै बेफोरबायदि जागोन आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेफोरबायदि डिजाइन होनाय बेफोरबायदि अब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै नोंथांमोना नायनो लोगोसेनो जायफोरानोखि आंनि चेनेलाव गोदान एबा आंनि भिडिअखौ दिन्थिनाय जाया अब्ला नोंथाङा साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो लोगोसेनो घन्टा बाटनखौ थुना हो जाहाथे आं बेफोरबायदि गोदान बायदि रोखोमनि भिडिअ बानायनो गोसो जानाय बायदि अब्ला फैदो भिडिअखौ आं स्टार्ट खालामनोसै लोगोफोर अब्ला नै लोगोफोर नोंथांमोना नायदो फारि फारि आं दा कालार पेपार लाबाय लोगोफोर नै नोंथांमोना नुखाबाय कालार पेपार बियो बिनि बागै आं सिगाङावनो खिन्थाखांबाय लोगोफोर अब्ला नै आं दा बेखौ नै लोगोफोर बे कालार पेपार लोगोसेनो दं नै फावथेन लोगोसेनो दं गंसे खेमसि लोगोफोर बे खेमसिजों हागोन आं बेनि थाखायनो खेमसिखौ लानाय जादों लोगोफोर अब्ला नै आं दा लोगोफोर बे ओरैमोन नालाय बे गांसेयाव लोगोफोर नै एसे रोजा आरोना नै आं दा ओरै थ'ना लानोसै आरोना फारि फारि ओरै थ'ना लानोसै लोगोफोर नै मोजां एसे मिडियाम साइजनि थ'ना लानोसै आरोना लोगोफोर बांद्राय गिदिरबो नङा एसे ग्रोब हाजानाय बायदि मिलायनायनि लाबाय आं नै थननानै आं ओरै थनलांसै गासिखौबो ओरै थनख्रेबलांजोबसै आं ओरै नै बिदि थनलांजोबसै आं नै मोजां थनबानो जाबाय लोगोफोर होमबानासो मोजां हाजागोन बियो मोजां थनबानो जाबाय लासै लासैनो ओरै अब्ला लोगोफोर नै दा थननाया कमप्लिट जाबाय आंनि थननाया नै लोगोफोर नायदो दा कमप्लिट जाबाय नै लोगोफोर बेफोरबायदि जासिगोन नै एसे ओरै मोजां नारख्रेबबानो जाबाय नै लोगोफोर दा थननाया जाबाय अब्ला आं दा आखिना लानोसै नै आखिनानै माबायदि आखिगोन आं फावथेनजों आखिना लानोसै नोंथांमोना फारि फारि नायदो आखिनाया ओरै आखिजोबना लागोन आं ओमफ्राय आखिनाय हागोन आरोना लोगोफोर खेमसिजों बे फावथेनजों आं दा आरामसे आखिना लानोसै आरोना लोगोफोर बिनि उनाव खेमसिजों आरामसे हानोसै नैजों गिबियावनो आं दा नैबे साइडनिफ्राय आखिगोन आरोना ओरै लोगोफोर नैबे बिजौथारावबो नङा सिथाबनांगोन ना बिजौथारनिखौ बिनि एसे नैसेसेयाव आरोना नैसेसेयाव नैबे सेसेनिफ्राय आं दा आखिनोसै नैबेनिफ्राय लोगोफोर ओरै आं लाब आखिना लानोसै खावसेल' लाब बेयो लाब जाहैगोन उनाव लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय दा दहाय नुखादों एसे ओरै जाबाय बियो लोगोफोर नैदि आखिना लाबाय आं फार्स्टआवनो बिनि उनाव नैजों ओरै लांसै आं नैबे साइडजों बा नैजोंबो आखिलांनो हागोन ओरै साइडजों नैबे साइडजों आं दा आखिनोसै नैबे साइडजोंबो ओरै नै लोगोफोरना थिग नैबे सेसेनिफ्राय हमबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना बेखौबो आरो नैफोरबायदिनो उल्था आं आखिनोसै ओरै लाबनो ओरै जाबाय आरोना बेबो नोंथांमोना कार्ड पेन्सिलजों मोजां आखिबानो जाबाय आं फावथेनजों आखिदों ओमफ्राय हानायाव मोजां आखिबानो जाबाय आखिनायाव जायाबाबो हानायाव एसे मोजां खालामबानो जागोन हानायाव आखिबानो मोजां आखिबानो नै बेफोरबायदि जाबाय नैबे बारा मोजां जायासै आं दा हानायाव मिलायहोनसै आरो नैबेखौ नैबे मोनसेखौ हानायाव एसे मिलायहोनसै आं दा बिनि उनाव फैबाय नै लोगोफोरना नैनिफ्राय एसे फाग दोननानै नैसेसेयाव आरोना नैसेसेयाव ओरैनो ओरै आखिनोसै आं ओरै थिग बेबो लाब बायदियानो आरोना लोगोफोर नोंथांमोना दायो नुगोन खेवबा एसे सिगाङावबो नुखाबाय बिनि उनाव नै ओरै फैगोन नै नैबेखौ गारनानै नैबेयाव नैबे सेसेयाव आरोना ओरै नै बेफोरबायदि ओमफ्राय बेनि सिदा ओरै लानानै ओमफ्राय बेयावबो थिग ओरै आरो थिग ओरै बिनि उनाव ओरै सिदाबो लांसै आङो एसे गोलावद्राय जादों ओरै सिदा लांबानोसै नै सिदा इसिं थिग बेखौबो बेबायदिनो सिदा बोलांसै आं नै ओरै सिदा जाबाय नै बेफोरबायदि जाबा आं दा ओरै खालामलांसै नै ओरै नोंथांमोना नायलांबाय थाबानो ओरैनो बुजिखागोन लोगोफोर आरो ओरैनो नोंथांमोनाबो बानायना लानो हागोन ओरैनो इजियावनो गोरा नङा लोगोफोर ओरैनो गुरैसो बियो नै बेफोरबायदि जाबाय दा
एबार दा अबेखौ हागोन साननो हागौ नोंथांमोना नै बेखौ हागोन नै ओरै जों दा इखौ हाख'गोन इखौ हाख'गोन इखौ हाख'गोन इखौ हाख'गोन ओमफ्राय नैबेखौ हाख'गोन ओमफ्राय नैबेखौ हाख'गोन अब्ला आं दा बेखौ हाख'नो जोबना लानोसै नोंथांमोना नायदो नै फारि फारि अब्ला नै लोगोफोर आंनि दा हानाया गासिबो कमप्लिट जाजोब्बाय लोगोफोर आं नै आखिनाय मथे हायाखै एसे बेलेग हाबाय आं मिलायनाय बायदि मोनाखै हानायाव एसे मिलायनानै हाबाय आं लोगोफोर नोंथांमोना बिदि आखिग्रोना लानानै डाइरेक्ट हाबानो जाबाय आखियाबाबो नोंथांमोना हाखायोबा डाइरेक्ट हाखाबानो जाबाय थेवबो आं नोंथांमोना आखिनानै खिन्थाबाय लोगोफोर बेफोरबायदि जाबाय आं दा नैबेयावबो हानसै आं थिग बेफोरबायदि एखेयावनो आरो नैखौबो हानसै आं नैबेखौ नोंसोर गांनैखौबो हाजोबनोसै लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना आं खेवनानै खिथानो दानि खिथाथ'आ आं लोगोफोर आं दा नैखौ हाजोबना लानोसै लोगोफोर आरामसे थननानै थिग आं बेफोरखौबो नैजों ओरै समान आरोना ओरै समान थनना लानोसै नै गांनैखौबो थनखानोसै आं खनसेनो अब्ला नै लोगोफोर आं दा मोनथामखौ कमप्लिटलि हाना लाजोब्बाय लोगोफोर नै मोनथामबो नैलाय लोगोफोर मोनथामखौबो आं हाना लाजोब्बाय थिग एखे मडेलावनो लोगोफोर आं दा खेवसिगोन नै लोगोफोर आरामसे लासैनो खेवसिगोन आं नायदो नोंथांमोना नै बेफोरबायदि जाबाय नै लोगोफोर नै बेफोरबायदि जाबाय लोगोफोर नै नोंथांमोना बेखौ एसे गोजौबो लानो हागोन बेखौ फिसा फिसा खालामनानै थिग बेफोरबायदि जाबाय नै थिग बेबो एखे मडेल जासिगोन खेवना खिन्थाजोबनोसै आं लोगोफोर नोंथांमोना मोनथामखौबो नैबेबो बेफोरबायदिनो जाबाय एखे मडेला लोगोफोर आं नोंथांमोना दिनै बेखौ मोनसेल' खिथादों लोगोफोर नोंथांमोना आं बायदिसिना हानाबो देखायबावगोन लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगोफोर नोंथांमोना थाबैनो नांगौबा आंनो कमेन्ट हर होमबानो आं थाबैनो हरगोन लोगोफोर नाय आमदानि मडेलनि हाना खिथागोन आं लोगोफोर बायदि रोखोमनि मा मडेल नांगौ नोंथांमोननो आं गासिखौबो हाना खिन्थाजोबगोन लोगोफोर नोंथांमोना बिहरबानो जाबाय आंनाव नै लोगोफोर थिग बेफोरबायदि जाबाय स्टाफआ माबायदि नुयो नोंथांमोना नायदो नै बेफोरबायदि जाबाय नालाय स्टाफनायखौ नायदो नोंथांमोना बायदि रोखोमनि नोंथांमोना आं हानानै खिथागोन बिदि पेपाराव लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों इजियावनो रोंगोन लोगोफोर नै बेफोरबायदि थिग बेफोरबायदि जासिगोन आरो ना लोगोफोर नोंथांमोना बायनांलायनाय नङा मडेल खालामनो बायो जों बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै सोलोंना लानो हागोन बायलायनांनाय नङा नोंथांमोना आजादियावनो बानायना लानो हागोन लोगोफोर नोंथांमोना साननो हागौ नैबे पेपारनि दामखौ खिथायाखै आं लोगोफोर नैबे पेपारनि दामा लोगोफोर गांसेयाव थाइसे लोगोफोर नैबे पेपारा लोगोफोर गांसेयाव थाइसे थिग बेफोरबायदि जाबाय लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना आं अनेक मडेलनि दं लोगोफोर नोंथांमोना आं दिनै बेखौ खिथाबाय आरो नेक्स्ट भिडिअफ्राव अनेक मडेलनि आं नोंथांमोननो खिन्थालांबाय थागोन बेफोरबायदिनो हानानै लोगोफोर नोंथांमोना इजियावनो आजादियावनो सोलोंना लानो हागोन आंनि भिडिअनि गेजेरजों लोगोफोर अब्ला आं दा स्टाफना लानोसै नोंथांमोना फारि नायदो माबायदि नुयो स्टाफबा नोंथांमोना आं देखायनोसै लासैनो नै अब्ला नायदो नै लोगोफोर बेफोरबायदि नुसिगोन आरो ना मोजां होबा गोलाव होबा आराम नुसिगौमोन नै लोगोफोर आं दा मोजां स्टाफ लायासै आं लोगोफोर ओरैनो खिथाबनाल' दोनदों आं मोजां खिथाबाखै बेनिखायनो एसे बोरैबा नुदों जानो हागौ नै थेवबो एसे मोजां नुदों नोंथांमोना नुबाय माबायदि नै लोगोफोर नै बेफोरबायदि आरो ना लोगोफोर नै बेफोरबायदि
गोजाननिफ्रायबो आरो नुसिन नै ओरै नुसिन गोजाननिफ्रायबा स्टाइल नुसिन आरोना लोगोफोर नै बेबायदिनो लोगोफोर अब्ला आं नोंथांमोननो दिनै बेखौनो खिन्थाबाय लोगोफोर कालार पेपाराव माबायदि डिजाइन हायो नोंथांमोननो आं दिनै बेखौनो खिन्थाबाय लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो लोगोसेयैनो जायफोरानोखि आंनि चेनेल गोदान एबा आंनि भिडिअखौ डिजाइन होदों अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो लोगोसेनो घन्टा बाटनखौ थुना हो जाहाथे आं बेफोरबायदि गोदान भिडिअ आपल'ड खालामनो गोसो जानाय बायदि लोगोफोर बायदिसिना रोखोमनि डिजाइन लोगोसेनो मिउजिक लोगोसेनो इलेक्ट्रिकेल इन्सट्रुमेन्ट रिपेयारिं बायदिसिना नोंथांमोना दिनै बेखौनो भिडिअ खालामना खिन्थाबाय लोगोफोर कालार पेपाराव माबायदि डिजाइन हायो नोंथांमोना आं दिनै बेखौनो खिन्थाबाय लोगोफोर बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर नोंथांमोना माबायदि डिजाइननि बेफोरबायदि स्टाइल नांगौ नोंथांमोना कमेन्टआव खालामहर लोगोसेनो आं नोंथांमोननो गासैखौबो हरजोबगोन लोगोफोर आरो लोगोसेनो नोंथांमोना थाबैनो नांगौबा थाबैनो कमेन्ट हरदो लोगोफोर आं थाबैनो हरगोन लोगोफोर बायदि रोखोमनि डिजाइन हानानै आं नोंथांमोननो खिन्थागासिनो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ अब्ला लोगोफोर बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय लोगोफोर